Team Abacus, and also the media person for giving me this opportunity. आंनि फिसाजोआ मेरिना बसुमतारी बियो मेथ्सआव 100% मोनदों आरोखि बेजों लोगोसे बर'आवबो 100% मोनदों ओमफ्राय साइन्सआव 97% मोनदों बेना बेस्ट 5 लायोब्ला 97%आनो जायो आरोखि ना ना बे गावनि पार्सेन्टेज आरोखि आंबो सासे टिचारानो टिटागुरि हाई स्कुलनि सासे टिचार फोरोंगिरि दा बिनि रिजाल्ट जेनोखि बे साक्सेस खालामनो हादों जोबोद गोजोननाय मोनदों माबायदि जितु गावनि आंगो फिसाजो हिसाबै जे बेबायदि बेटार रिजाल्ट लाबोनो हागोनखौ नोंथाङा फोथायदों आंहा आंनि फिसाजोनि सायाव फोथायनाय दंमोन थारमाने दा जुदि रिजाल्ट मोजां खालामनोब्ला जों मोनसे मोजां न'आव एनभायरनमेन्ट क्रिएट खालामनो हानांगौ आरोखि एनभायरनमेन्ट मोनसे मोजां क्रिएट खालामनो हानांगौ ओमफ्राय जों बिसोरखौ माने केरियारनि सोमोन्दै जों माखासे बाथ्राफोरखौ आगोलनिफ्रायनो बुजायबाय थानांगौ आरोखि माने जों माब्रैबा मोजां खालामनो हागोन ओमफ्राय गथ'फोरखौ जों मटिभेसनाव लाबोनांगौ दा बेजों लोगोसे जिहेतु गथ'फ्रा गावसोरथ' रोंजोबा नङा होमबा जोनोमजों लोगोसे रावबो रोंनानै फैया दा बेनि थाखायनो जोंनो मा नांगौ दा जोंनो हेल्प नांगौ आरोखि माने टिचार्सनि हेल्प नांगौ दा बेनि थाखाय आं दिनै बे एबाकास स्मार्ट क्लासआ जे आंनि फिसाजोखौ बेखिनि मोननायाव हेल्प खालामदों आं बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय आरो बेजों लोगोसे माने नट अनलि टिचार्स अफ दिस स्मार्ट क्लासेस बाट अल्सो दा टिचार्स अफ डन बस्क' आं बिथांमोननोबो साबायखर बावनाय जायो माने बिथांमोनाबो थोजासे हेल्प खालामदों आरोखि माने जेसेबांनाखि हेल्प नांगौ होदों आरो नैबाव फैनानै बे माने बांसिन इमप्रुभ जादों आं बेखौ मिथिनो मोन्दों आरोखि आं एसे टिचार माने आं एसे स्टाडि खालामोदों गथ'नि सायावबो माने बांसिन इमप्रुभ जादों आरोखि गथ'आ टाइमखौ मेनटेन खालामो आरोखि टाइम टेबोल मेनटेन खालामनानै फरायो एसे गार्जेन हिसाबै नोंथाङा जितु नैबे एबाकास स्मार्ट क्लासनि बाथ्रा बुंदों खुब फास्टेस्ट जादों होननानै बुंदों माबायदि जितु नोंथांनि प्रेक्टिकेल बा एक्सपिरियेन्सआव नैबे सेन्टार थारमाने आं गथ'नाव सोङो आरोखि क्लास लाखांनायनि उनाव आं गथ'नाव सोङो दा गथ'आ नैबाव फैनायनि सिगां गुबुन जायगायाव बे लादोंमोन आरोखि दा बैयाव माबा मोनसे जाहोननि थाखाय बेखौ गारनानै फैनाय जादों आरोखि ओमफ्राय फैनानै नैबाव हाबफैदों दा फैनानै बेहाय जेनाखि गथ'आ फैजेनदों नेक्स्ट आं गथ'नाव खबरखौ लाबाय थायो आरोखि न'आव थानानै माबायदि मोनदों माबायदि फोरोंदों दा थानानै गथ'आ होनदों मोजांखौनो मोनदों मोजां मोनदों ओमफ्राय लासै लासै आंबो स्टाडि खालामबाय थायो आंबो खबर लाबाय थायो जिहेतु जों गथ'फोरखौ लांनो फैयोना माने आं जेरैबो खेल खालामबाय थायो आरोखि ओमफ्राय आं क्लासखौबो मालाबा एसे बाव थानानैबो मालाबा एसे नोजोरबो होनाय जादों माने एसे टिचार पारफेक्ट टिचारखौनो होननांगोन आरोखि माने टिचार हिसाबै पारफेक्ट दा नैबे जायफोर फोरोङो माने आं माखासेखौथ' मोनाखै खिन्थु मेथ्सखौ जाय फोरोंदों नैबे सरासर फंबाय एबा पारफेक्ट टिचार माने गथ'फोरखौ मोजां मटिभेसनाव लाबोयो आरोखि ओमफ्राय नांगौ समाव बेरायोबो नांगौ समाव बुजायोबो बे आरोखि दा बेखिनिया थानांगौ आरोखि माने टिचारा एसे खराबो जानांगौ नांगौ समाव अननोबो रोंनांगौ बेफोरबायदि गुना थानांगौ आरोखि दा बे हिसाबै आं बेखौ मोजां मोनदों इमप्रुभ जादों आं बेखौ बेजों लोगोसे नैबेखौ खावलायबावनो लुबैयो दा जेबायदि अबस्थायाव दङ ना बेथ' बिराद मोजां आरो बेनिफ्राय जाहाथे फार्दार गोजौआव थांनानै गथ'फोरखौ आरो साबसिन खालामनो हाबावो आं बेखौनो बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय बर' जितु साबजेक्टआवबो बियो 100आव 100 थारमाने मेरिना बसुमतारीनि बिमाया बर'आव एमफिल डिग्रि लानाय बे मास्टार डिग्रि दंखायो बर'आव आरो बे एमफिल डिग्रिबो दङ आरो बे स्लेटबो क्लियार जाखानाय आरोखि ओमफ्राय मोनसे टाइमाव वान्स सी वाज सार्भिं एस ए टिचार एसिस्टेन्ट प्रफेसर एट शक्ति आश्रम SYG कलेज बेवहाय बे एसिस्टेन्ट प्रफेसर हिसाबै मावदोंमोन आरोखि कलेजआथ' बे समाव मावनाय समाव जायाखैमोन नालाय थागि थुगि बे बिटिसिआव बे स्टेन'ग्राफार हिसाबै एपइन्टमेन्ट मोननायाव बे कलेजखौ गारना फैनो होदों आरोखि दा जिहेतु गावहानो बिमायानो एसे माबा दंखायो नालाय दा गथ'खौ बे एसे सम बुजायलांबाय थादों आरोखि माने मारै फरायनांगौ बे माखासे जिनिस बुजि मोनाबा माने खोन्थालांबाय थादों आरोखि फोरोंलांबाय थादों एडभाइस होलांबाय थादों दा बिदिनो बे हालांदों आरोखि ओमफ्राय माखासे सम बे नभेल सल'फोरबो फरायो आरोखि बिजाबा दङ नालाय एसे बर'नि नभेलफोरबो दङ बेखौ फरायोथ' बिदिनो ओमफ्राय माने नांगौखिनिखौ बेनो जों जेसेबां नांगौ बेखौ जों जगार खालामना होयो आरोखि बिजाबनि फारसे जेबो आंखाल गैया डिक्सनारिनिफ्राय लानानै जों गासैबो जे माने बेनो जे नांगौ आरोखि फरायनाय समाव बेखौ जों गासैबो जगार खालामना होजोबो सासे स्टुडेन्टनि गार्जेन हिसाबै जे आरोबाव जे फैबाय थानाय स्टुडेन्टफोरनि थाखाय मा मेसेज होनो सानो जे मोजां रिजाल्ट लाबोनोबा माबायदि जानांगौ गार्जेनफ्रा स्टुडेन्टफ्रा दा मोजां रिजाल्ट लाबोनोब्ला गार्जेनफ्रा गथ'फोरखौ मोजां एनभायरनमेन्ट क्रिएट खालामना होनांगोन न'आव नाम्बार वानानो जाहैबाय न'आव बेयो मोनसे मोजां एनभायरनमेन्ट मोजां आबहावा क्रिएट खालामनांगोन आरोखि दाथ' जों जा दिनै नुबाय माने जोंनि परिबेसा जोंनि साराउन्डिं एनभायरनमेन्टआ ओरैबायदि गाज्रि दा जों बिनिफ्राय बारग'नो हानांगोन आरोखि बारग'नो हानानै जों गथ'खौ फरायनायाव जों एंगेज खालामनो हानांगोन ओमफ्राय गार्जेनफ्रानो गथ'फोरखौ दोनहैनांगोन गार्जेनफ्रानो लाबोनांगोन बेखिनिखौ खालामनांगोन ओमफ्राय गथ'फोरखौ जों बुजायनांगोन सम जोङो काउन्सिलिंबो खालामनांगौ आं दा नैबे एबाकास स्मार्ट क्लासखौ आं एसे खावलायनो लुबैदों
कचिंजों लोगोसे जाहाथे एवारनेस लाबोयो केरियारनि सायाव काउन्सिलिं खालामो आं बेखौ खावलायदों आरोखि माने काउन्सिलिंआ बिराद गोनां आरोखि इम्परटेन्ट बेजों लोगोसे जाहाथे जोंनि बे हालामनि साफ्रोमबो न'खरनि फरायसाफ्रा गथ'फ्रा जाहाथे इयुनाव बयबो मोजां न'खर खालामनानै मोजां मोनसे परिबेस लाबोनो हायो मोजां स्टेन्डार्ड हिसाबै जाहाथे बयबो थांनानै थानो हायो मोजां रोखोमै गावनि गावनि जिउखौ खुंनो हायो आं बेखौनो बयनिसिमबो गार्जेननिसिम खावलायदों आरो बेजों लोगोसे आं इसोरनाव आरज गाबदों जाहाथे साफ्रोमबो गथ'आनो इयुनाव मोजां जानो हायो प्रथमते आमी एबेगास स्मार्ट क्लासेस টিচিং ষ্টাফক ধন্যবাদ জানাইছোঁ ইয়াত আমাৰ ল'ৰা ছোৱালীক তেওঁলোকে শিক্ষা দি যিখিনি উন্নতি কৰিলে সেইখিনি আমি তাতে আমি নতুন আনন্দিত হৈছোঁ আৰু ইয়াতকৈ যাতে আৰু পৰৱৰ্তী ল'ৰা ছোৱালীবিলাকক এওঁলোকে শিক্ষা দি ইয়াতকৈ আৰু বেছি নম্বৰেৰে উত্তীৰ্ণ কৰি দিব পাৰে তাৰ কাৰণে আমি এইখন টিচিং ষ্টাফক অশেষ ধন্যবাদ জানাইছোঁ আপোনাৰ ল'ৰা না ছোৱালী মোৰ ল'ৰা এজন আছে শামীম আহমেদ কিমান পাইছে পাৰ্চেণ্টেজ 91.40 স্কুলটো ক'ত আছে JNB কোকৰাঝাৰ কিমান মাহৰ পৰাই লৈছিল তাতে ইয়াত অনলি ছামাৰ ভেকেশ্যনত 2 মাহ ক্লাছ কৰিছে ইয়াৰ আগতে মোৰ ল'ৰাটো দুৰ্বল আছিল ইয়াত যেতিয়া ক্লাছ কৰিলে 2 মাহৰ ভিতৰত মোৰ ল'ৰাটো বহুত উন্নতি হৈছে এতিয়া ৰিজাল্টটো ভাল হ'ল মই অশেষ মানে আনন্দিত হৈছোঁ স্মাৰ্ট ক্লাছেছৰ যিটো শিক্ষাসকলে আছে তেওঁলোকক আমি ধন্যবাদ দিছোঁ আৰু মই নিজেও বৰ আনন্দিত এইখিনি নম্বৰ পোৱাত মই অনেক ধন্যবাদ দিছোঁ তেওঁলোকক পোনপ্ৰথমে মই ধন্যবাদ জনাম এইখন টিউশ্যন কোচিং চেণ্টাৰৰ শিক্ষকসকলক কিয়নো এইখন টিউশ্যন চেণ্টাৰ কোচিঙৰ যিকেইগৰাকী শিক্ষাৰ্থী আছিলে গোটেইখিনিয়ে সঁচাকৈ খুব শলাগ ল'বলগীয়া পাৰ্চেণ্ট লৈ উত্তীৰ্ণ হৈছে সেইবাবে ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু মোৰ ভতিজা নিজামুল পৰামানিক তেওঁ 95.2% লৈ উত্তীৰ্ণ হৈছে গতিকে আমি সুখী এই আৰু লগতে কি ক'ব বিচাৰে লগতে এইখন টিউশ্যন চেণ্টাৰত ষ্টুডেণ্ট দিয়ক আমাৰ ল'ৰাই হয়তো আগতে যিখিনি আছিল ইয়াত কোচিং লোৱাৰ পিছত সঁচাকৈয়ে আৰু অধিক চকা হৈছে গতিকে আমি আমাৰ গাৰ্জেনসকলক জনাব বিচাৰোঁ যে এইখন টিউশ্যন কোচিং চেণ্টাৰত দিয়ক ষ্টুডেণ্ট দিয়ক যাতে আৰু ইয়াতকৈ অধিক ভাল ফলাফল আনিব পাৰে আমাৰ বিশেষকৈ আমাৰ কোকৰাঝাৰৰ সুনাম কঢ়িয়াই আনিব পাৰে এয়া আমি কামনা কৰোঁ